आङो गिबियाव बे बान्दो खर'नि पिकनिक जिथु मा होनो बेखौ कमिटि, बे कमिटि बिथांमोननिसिम आं साबायखर बावग्रोदों। खुब मोजां मोनदों, खारन जोंनि एरियायाव बेबादि गैया। दिनै बिथांमोना बहुद फैसा बाहायनानै, थाखा फैसा गारनानै दिनै जोंनि रायजो राजा गथ' गथाय सेंग्रा सिख्ला एन्जयमेन्ट लानो थाखाय बे जिथु आयजन बेखौ खालामना होबाय। बिथांमोननि थाखाय धन्यबाद। आरो खुब मोजां जायगा, साइलेन्ट एकदम। आं सान्दों जिथु दिनै सिगां थांनाय बोसोराव जिथु बे पिकनिक स्पटखौ बान्दो खर', बालिमारि बान्दो खर' होननानै पिकनिक स्पटखौ बेखेवना होनाय जादोंमोन। गोबां मानसिफ्रा बाव माने पिकनिक जाफैदों, एन्जयमेन्ट लाफैदों, नङा होमबा, बेरायफैदों, आं खोनादों आरोखि। आरो दिनै गोदानै बिथांमोना बायदि रोखोमनि बे दैयाव जावनो थाखाय उन्दै गिदिर जावग्रा बा गाखोनो हाग्रा बे बटखौ जिथु वाटारफल बिथांमोना लाबोना होफैबाय। आरो रायजो राजाफ्रा हयथ' गाबोनफोरनि समफोरनिफ्राय फैनानै बाव एन्जयमेन्ट लाफैनो हागोन। दालाय स्कुल बन्द' बावसो, गथ' गथाय बयबो दा बे बन्द'आवहाय फिसाफोरखौ लानानै बेरायथिंनो, बेरायथिंनो एसे एन्जयमेन्ट लानो लुबैयो। गतिके अबेबा गोजानाव थाङाबालानो बेयाव आं खावलायदों बयखौबो जाहाथे फैनानै एन्जयमेन्ट लाफैयो। आरो बेथ' नर्मेल ओरैनो माबा खरसा एसे, दस्रायाव थाङोबा खुब लायो, गेट एन्ट्रि माबा माबि। बिथांमोना दिनै बिथांमोनखौ हेल्प खालामनांगौ, एफाग्राब थाखा फैसा गारनानै। आरो जोंनिनो एरियानि बेखार सेंग्राफोर गोरों गोरा जानानै दिनै खुनु साख्रि बाख्रि मोनाखिसै बिथांमोनहा, नङा होमबा। दिनै बेखौ गावजों गाव थाखा खांलायनानै बिराद खरसा खालामदों। जाहाथे बेफोर बिथांमोननि माबाया साक्सेस जाथों। आरो साक्सेस जायैनि खोथा गैया, जागोनखौ आं नुदों। बिराद मोजां आइटेम लाबोदों बिथांमोना, गिदिरनि गिदिर, फिसानि फिसा। गतिके आं बयखौबो खावलायहरबाय आरो बिथांमोनखौ आं धन्यबाद होबाय बेबादि सुबिदाखौ जोंनि एरियायाव लाबोनायनि थाखाय।